अके 10 नाम्बाराव दङ नोंथांनिसिम बेनो लास्ट कुइसन आच्छा बुंलाय बै मेडिकेल एबा फार्मासिफोराव दाजाबसिन नुवा होनबा नुयो सार बे दाजाबसिन एबा क्रसिनखौ मानि थाखाय होनाय जायो खोथा बेयो है सार मानो इसिबां गोरा गोरा सोंबाय थाखोब्रा माबा UPSC APSC फोराव सोंनाय बाथायसो मोनलायलांबाय एसे हानाय बायदि गुरै गुरै सोंनांगौब्रा सार हायोबा माबार बुंदो आरो हायाबा आइ एम गेट आउट सरि इउ गेट आउट ओरैनो साख्रि मोननो लुबैबा जागोन नामा मोजां फरायना फैया गारा नोंसोर दानो कत मोजां मोजां ब्रिलियेन्ट टेलेन्टेड गथ'फोर फैगोन हागोन हाला बुं हायोलै सार हायो आंनि बादिब्ला बे मेडिकेलफोराव प्लासिन होनायनि ओंथिया माबा खोमालाय बुस्थुआ माबा खोमालाय मा होनो माने बुस्थुआ गोदाव सोराव बुस्थुआ आरिया बुस्थुआ माबाया गोदाव सोराव बेलाय इन्टारभिउ बिदि खोमालाय गन्थंले गैया दै हायोबा हायो सिदा एन्सार हो हायाबा हाया निकाल जाव रब्रा सार माने बै मेडिकेलफोराव प्लासिन थानायनि ओंथियानो जाबाय माबा खोमालाय बुस्थुआ माबा बुस्थु लंफ्राय मा होनो बै थोंजों गोजौथिं थानाया जाबाय थारमाने बेयो डक्टर होननाय जायो डक्टर ओमफ्राय ओरै खेंस्लाय थानाया जाबाय माने बेमारि थारमाने सिदाया जाबाय थांखांहोनोबो हायो डक्टरा आरो बै मोनसेया थैनोबो हानाय अराय समनि थाखाय थैनोबो हागौ होननाय जायोलै ना बिदि खोमालाय बुस्थुआ ना आंखौसो उल्थासो मोनलायदों ना बुस्थुआ माबाया होननानै आं सोलादोंना नों सोलादों इन्टारभिउखौलाय बुस्थुआ माबाया नोंना बे बुस्थुआनोथ' गैला दा माने सार बे बुस्थुआ माबाया नोङो रेजेक्ट जाबाय थांदो थारमाने आं साख्रि मोनला नामा सार ओहो आरे बाबा नोंना साख्रिया जाबाय नों दिनैनिफ्राय बेयाव फैनांला नों न'आव थांनानै आरामसे दिनैनिफ्राय हिनजावनि दख'ना सुग्रा जादो फिथिखौ सुग्रा जादो बेनो नोंनि साख्रि जाबाय सार आंखौबो बिराद जाम्बा मोनदों आरोना ओइ सार गांनै होगोन 2L बेसेबां आरे गांनै होगोन गांनै 2 लाख नोंथांजों जों उनाव मोजां रायलायसिगोन नामा होनबा जों उनाव नोंथांखौ कन्टेक्ट खालामगोन आरो खोनासं सार साख्रिया जाखांनायनि उनाव 1Lसो गारना होबावगोन दे लासैनो जों नोंथांजों उनाव मोजां स्पेसियेल रायलायफिनगोन दे जों नोंथांजों उनाव मोजां कन्टेक्ट खालामफिनगोन फैसानि जेबो टेनसन लानालै सार आंखौ बिफेन मालदारखा जोंहा नांगौ जायोब्ला बस टिकेट फानगोन ना साख्रिल' जानांगौ अके आरे नोंथांमोना मिथिखागौ माथो दानि दिनाव एसे एनैया सोलिखायो माथो साइडआव आरे बेथ' आरो फिसा साख्रि नङाना 4 ग्रेडनि नङाना केरानि मोनगोन नोंसोर केरानि आरो नोंसोर साख्रि जाखांनायनि उनाव साइड मारिनो हागोन जोंनो मारियो कम्पानिसोआसो लस जागोन जोंलाय मा नङा होमबा नंगौ सार ओमफ्राय जामारोबा आं माथा मारनोसै सार गांथामावनो जामारोबा 3 लाखआथ' एसे खम जायो जानायालाय आच्छा जोङो उनाव रायलायनायनि गेजेरजों माबा मोनसे जासिगोन नङा होमबा दे माय गड रखरा सेस ओइ गुसेंग्रा सिकिउरिटि बे साला सुवा खावा खि जानाय सैमा गुसेंग्राया बे थाथेरा बे जायगायाव ओइ गुसेंग्रा बेखौ मा जाखो मा केला माथो जाबाय थायोलै लेवरा मा जादों बै CCTV फुटेजखौ दसे बन्द' खालामनायसोलाय बे रुमनिखौ बेखौनो थैनोसो बायदि गाख्रबबाय थाबाय CCTVखौलाय मा बिमा खर'नि मा अरदावखांनायनि मा जानायनि बन्द' खालामनांगौ जाखो आरो आं बुंदोंथ' दसे बन्द' खालामहै होननानै नोंजों उल्था नांलायफिनगोन ना बन्द' खालामगोन सैमा साला घन्टानि खामानि बे माबा जाखांबाय थायो साला बाहादुरियानो बाराद्राय जाबाय बिसोरना साला सार मा डेन्जारलै सिकिउरिटियानो इमान गरम नोंसोरना बिनि गरमखौथ' नायगासिनो आङो मानसिखौनो फ्रिज सिङाव जोबनानै दोनना गुसु खालामनांसिगोन बेखौ नायगासिनोसै आं साला अननानै लोंफा जाफा जेरावबो लाफाबाय थाबाय लोंनानै आंबो गावसोरखौनो सुखुदारबाबो 4 ग्रेडनिबाबो गावसोरखौनो लोगो बादि साना खुला खुलि बाथ्रा रायलायो दा नोंफा खर' आंनि बिखुङाव लायमोन ना बारखोजोब्बाय सालाफ्रा साला मानसिनि गेजेरावबो एसेबो सनमान होनाय बुस्थुखौ दोनला मानसियानोथ' बबेनि जोंनि खाथिनि सालाया गोदाव सोराव थाबाय थानायखौ नुना आङो अनना साख्रियाव सोना होफैदोंमोन बेफोरखौबा गोसोआव गैला लोगोबानो अफिसनि खाथियाव माबायदि बाथ्रा रायलायनांगौ बेखौबो मिथिया सालाया नङाला बिगुरा साला साख्रियाव सोना होआब्ला हिनजावनि आन्दारपेन्ट बायनानै फैसा गैयामोन आच्छा सार आंना गेरेन्टि ना साख्रिया 3 लाखआव आरे बाबा गेरेन्टि मस्ला होयोबानो आं नोंनि नामखौ फाइनाल सिलेक्सनाव फाइनाल लिस्टआव सोना होफागोन थगायनो मोननाय नङा दे खिन्थु सार आरे बाबा थगायालै थगाया नाय
बेयाव बारा फैसानि बाथ्रा रायलायजायालै बेबा गुसिंग्राया CCTV खौ बन्द' खालामहैदोंना हैयाखै नाय जों नोंखौ उनाव कन्टेक्ट खालामगोन ना उनाव मोजां रायलायगोन बेयाव बारा फैसानि बाथ्रा रायलायजाया जों उनाव मोजां गुबुन जायगायाव थानानै जों मोजां रायलायगोन मिथिबाय दा नोंथाङा थांदो मिथिबाय ना अके सार अके जागोन दे हाय साख्रि दिं ट्रां ट्रां मा संला मंला गोदाव सोराव फाग्ला मानसि फैयोब्रा उफ फैसा होग्राफोराबो गावसोरनो जासिथाबबाय थायो फैसा होनबालाय सोर लानो गोसो जाया जानोलै जोंथ' समाव लाया सानोलै गावसोरनो फैसानि कम्पिटिसन ओरैनोबा आंना फैसा होनबा ख्लाब आंथ' खिना नायफिनग्रासो खिनायाव सना गदों होनना नायफिनग्रासो सालाफोरनिखौ लाना थगायजोबनांगौलै ओरैलै जायहा फैसा गैया बिहा सनमान गैया सोरनिबा गोजोननायखौ होनो हाया चला नेक्स्ट खोनादोंना नेक्स्ट फै सार बेनो मा बेना बेलाय सार इन्टारभिउ लाग्रा रोबा बेनो बे नङा नैबे आंनि खरसायाव संला मंला मानसियालाय लोंनासो फैखादों ना कर'ना बेमार गोनांलै बेलाय है सार मा खाथियाव फैना गोजानाव था नोंनि सायाव सन्देह नाङा कर'ना पजिटिभा सन्देरला बायगोनसो आं गोजानाव था है फाग्ला है सार मा कर'ना जालाबायनो बेलाय कर'नाया नैबे सामथायखौ नुबानो खिथुआव खि लाना खारनांगोन बे बेटाया आंनि बे खानायनि बे रजंखौ नुबानो फागो होनलायगोन बे तेजर गरम बोरो नोंना माक्सा मानो माक्स गानाखै आरे सार मालायखौ बुंनायनि सिगां नोंनालाय बोरो नोंबोथ' गानाखै माक्स आं माक्स गानबा हां थोनो मोनो बेखायनो गानाखै आरो आंबोथ' माक्स गानबा मोसौ मोख्रा गाननाय बायदि मोनोना बेखायनो गानाखै आंबो आच्छा नों मा मुं बुंदोंमोनलाय दहाय नोंनि नामखौ सामथाय आच्छा सामथाय नोंथ' सिगां इन्टारभिउ लानो फैदोंमोन ना सिगां ना नङालाय है आं फैयाखै सार बै माबाया फैदोंमोन खोमा बै सामथाय लाइदा फैदोंमोन बे आं फैयाखै सार आं सामथाय प्र मा लाइट प्र बेलाय जिराय थांखाव सार आच्छा लेट्स स्टार्ट राइट नाउ टेल मी अबाउट योरसेल्फ माने आरे नोंनि सोमोन्दै बुं आंनि सोमोन्दै खुलुमबाय माय नाम इज सामथाय दैमारि फ्रम बाक्सा आई एम सो एक्साइटेड टु मा होनगोन बेखौ योर कम्पानि एज ए अफिसार सरि माबा मा होनगोन बेखौ केरानि आई एम भेरि इनार्जेटिक एन्ड फाग्ला बब मा होनगोन एन्ड आई हैव भेरि मोर एक्स गर्लफ्रेंड बाट वो लामा ससेयावनो मुझको मा होनगोन बेखौ ब्रेकअप कर दिया केला that's why I'm बहुत tension so I challenge to take this job अरे सांचे ब्लॉग उसको देखाऊंगा मैं क्या गलती कर दिया मैंने उसको नाय फंबाय नों बेयाव हाजार इमोसनेल जाना देखायबाबो रागा जोंना देखायबाबो लाब गैया you know where are you now my need this is the interview room not छंला मंगला we need abilities and good personality man सॉरी सर आपने मुझे गोसोखांबाय करके रुला दिया यार सॉरी सर सोंदो आच्छा नों सिगाङावफोर माबाफोर खामानिफोर मावदोंमोन नामा I mean do you have any experience No sir I have only सिख्ला एदावनाय experience and लोंनाय जानाय बेरायनाय experience Then you may go now get out from here But why sir आंथ' एन्सार होगासिनो ना सोंनो गोनांखौ सोंबाय थाब्रा सार तो कोई काम का नहीं बेटा यहाँ से चले जाओ थांदो इन्टारभिउखौ फुल लानो गोनाङा लानोबाला नङाब्ला बुहुद दिगदार हो जाएगा आरो आं बेनिफ्राय थाङा Okay tell me what is your higher qualification MP What nonsense अरे MP माने मेट्रिक पास मेट्रिक पास नों बेयाव साख्रि लानो फैदों क्या मजा यार आबो बड फरायनाय नोंलाय MP सार मा MP बेलाय बबेयाव फरायदोंमोन होनदों आङो MP माने मध्य प्रदेशआव फरायदोंमोन साला बेकार Why do you need a job मानो नांगौ नोंनो देलाय साख्रिखौ MP सार मा MP जाबाय थाखो आं मा सोंदों अरे MP माने मानि प्रब्लेम so I need a job आच्छा नोंहा माबाफोर स्पेशल रोंगौथि माने एबिलिटिसफोर दं नामा जायनि थाखाय जों नोंखौ चुज खालामनो हायो सार दङ आं बिराद स्पिड थाब बुंनो हायो आरो लिरनो हायो दे बुंलाय होमबा 70 प्लास 54 प्लास 73 माइनास 4 बेसेबां
195 इनकारेक्ट आरो एन्सारा जायाखैबाबोथ' स्पिड बुंनो हागोन आङो बिराद फालथु मोनदों आरोना नों बेयाव हो गोबोरखि मेलेम साला मोस्रोम मेलेम दे सोंबाय था आच्छा नों बेयाव साख्रि नागिरनो फैदों ना ओरैनो टाइम पास खालामनो फैदों ना हा मोसौ अमा दाउ अमाफोर नागिरनाय बायदि मोनदों नामा बेयाव हा मिथिखागौथ' नों बेयाव उल्था उल्था बुंबाय थाना जाया नों बेयाव कम्पानियाव साख्रि मोननांगौब्ला प्रग्रामिं खालामनो रोंनांगोन नङाब्ला इडिटिंनि खामानि रोंनांगोन बेयाव माखासे इडिटिंनि खामानिबो सोलियो इडिटिं खालामनो रोंना रोङा नोंलाय मा इडिटिं खालामनो रोङालै ट्रिपल मास्टारसो इडिटिंआव फट' इडिट खालामनांगौ ना भिडिअ इडिटिं खालामनांगौ सेन्डेलनि प्राइज मोननाय रेकर्ड दं बै थाफि समाव ना मोसाग्राया मा बे सनिया कुइननि फट'खौ खेबसे बै आब' गेमस्रि एक्ट्रेसनि खर'आव लगायना होना मेम्स बानायना खम लाइक्स मोनदों खम शेयार मोनदों नाथाय लकाबावसो दाल ओंख्रि जाहैनायनि रेकर्ड दं आरो नोंखौबो सोरजोंबा एक्ट्रेसजों थाफानाय खालामनांगौ नामा सार दाद सैमा गथ' साला फौ आइ सिकिउरिटि आइ सामब्राम गुसेंग्रा सिकिउरिटि आरो बे खि जानाय मोद्ला सुगिद्रा दंना गैया बेलाय सानैबो फै मा जाखो सार मा जानो अरदाव खांबाय आरो बे सैमा दंलाया बे गथ'आ आंजों ओरैनो टाइम पास खालामगासिनो माबार बुद्रुनानैबो बेनिफ्राय लाना थां आरे मा बा थिनहरबानो जानायखायसो बेखौनो जोंखौबो नांलायबाय दसेनो ओइ गुसेंग्रा नों बेनिफ्राय ओंखारलां थां दै गिलासखौनो लाना फै थां दै गिलासखौनो लाना फै रावनिबो जाखायाखैलै केला लायग्रा लाया नोंसोरखौ खामानियाव थिनबा आंनि खर'खौसो गुदुं खालामना लानाय जायोना सार खर' गुदुं जादोंबा दै गुसुखौनो लायखानोसै नामा आरो सार नङाब्ला फ्रिजआव दसे खर'खौ सोमब्रबा हामगोन दे नों खिथानाय लाय होनदों सोरबा सासेबाबो ओइ आसोल गुसिग्रा थां नोंनो लायना फै थां होद आं लाया नों लाय थां आं सानफ्रामबो लायबाय थायोलै नों दिनै थां होद बियो आंनि खामानि नङा सुकिदारनिसो खामानि थां नों लाय थां आरे लायब्रा आसोल दिनै सानसेखौ लायबाव होद लायालां दरखार गैया साला दरमा बाराय बुंबाबो दरमाखौनो बाराया माबा नों साख्रि गिदिर मावनायखाय दरमा बारायनो बिदिसो बुङो ओमफ्राय सानसे साननै सुटि बिबाबो सुटिखौनो होया नोंनि खामानिखौलाय सोर मावगोनसो बुङो मालाबा जुनोबासो गोसो होलां ओइ गुसेंग्रा नों ओरै फैलाय खाथियाव ओरै फैलाय नै लेवरा बुजानो थांगोन आं खाथियाव थिग दं अफिसारनि खाथियाव नों एसेबां गोरा बे मासनि सेलारिया नोंनिया खतम मा सेलारि दानगोन ओइ सार मा जादों इन्टारभिउ लानाया गावसोर माबा नांलायबायसो दे लादो नोंबोथ' खम नङा सानफा खिखंखाय आसोलसो सार बारा गोरा सोंबाय थानाङालै मोननैसो आउट नलेजनि सोंना हरदो दे ओइ बुंगथ' ओरैबादि माजिराद जादु जाय सासेखौ सानै खालामनो हायो बेलाय आयना आरो मिरर ना वाव काटा आसोलसो ओरैबायदि मा जाय जोंनि खाथियाव दं नाथाय जों मिथिया बेलाय जोंनि इयुन आरो फिउचार ना व्हाट इज ए स्केलेटन सार स्केलेटन इज ए अनलि फ्रेम अफ हारा इट्स अनलि हारा स्राव जेब्ला 1% डाइट अर हामलाङो देन स्केलेटन इज नुजायो मा फाग्लालै मा गलाय मिन्टार इंलिस मारिना होबाय दङ जोंजों मिलायगौमोन मानसिया सिलिं जाबा आंबो फेजेनासो गारगोन दे आरो मोनसे कुइसन बेखौ इंलिसाव ट्रेन्सलेट खालामनांगोन नोरै बाथ्राया गोजाननिफ्राय ट्रेन गोलाव जग फैनानै दम लाखिफैदोंमोन आरो खेंख्रा जादोंमोन मानोना ट्रेननि साखायाव पाम्प गैयामोन बेखौ इंलिसाव ट्रेन्सलेट खालाम सोरनो फाया खोथानाय ट्रेननि साखायाव पाम्प थायो होनना ओइ नों सिरि थादै आं जेखि सोङा गेजेराव जेबो बुंथ'नाङा नङाब्ला दानो एक थाव सोबारनानै हारा अख्रुब्रा हाथायखौ थल्ल' थिल्लं गजोबगोन दे हाग्रा हाला बुं हायो सार र' दा लं डिस्टेन्स भेरि गोलाव ट्रेन इज कामिं केम स्टप एन्ड ट्रेन इज भेरि खेंख्रा मा होनगोन बेखौ मा होनगोन जिगजाग मडेल एन्ड देयर इज नो पाम्प इन द साखा इन द ट्रेन बेकार सोला सब बेकार दे बुंबावलाय मोनसे बेसादा बाराव सिउ बाराव फैनानै सिउ थांबाय मा बेलाय बेलाय इजि प्लेन आरो प्लेन आरे मा प्लेन इन्डियान एयारलाइन्स ना पाकिस्तान एयारलाइन्स ना मा प्लेन जायखिजाया बिरग्रा प्लेन आरोलै नोंथ' नामखौ बुङाखैना मा नोंनो सोंनायखौबो नांगौ फिननायखौबो नांगौ नामा बुरबक गथ' आरे सार नोंथाङाथ' जावजाबायसो माथो आरो मोनसे कुइसन बाव साबि लगायगोन किक गागोन गारिया स्टार्ट जागोन ब्रुम खारलांगोन मा बेलाय बेलाय बाइक आरो बाइक मा बाइक हिर'नि बाइक ना टिभिएसनि बाइक ना हन्डानि बाइक मा बाइक आरे सार नोंनाथ' नामखौ सोङाखैना खिब्रमानि गियान साला नोंनो कुइसनबो खोथानांगौ एन्सारबो खोथानांगौ आरो मोनसे लास्ट कुइसन
दे जोंहा सारा दंबा नास्रोदोलै जोंहा खलासे स्राय जास्रानोसै ओइ मा जादों थांखु जानो बिदों सार गुसेंग्राया बेयाव मा जागासिनो नोंस्रा थांखु जानायनि दावराव हो आं बेयाव माबा दिन्थिगासे फावथिना देखायदों हो जों बेयाव माबा नाटक गायनाय बायदि मोनदों नोङो आरे नोंस्रा सोंलायबाय थाब्रा जों बरिं मोनदों हा जानायखौलाय जाखागोन ना नोंहालाय मा खिथाव अरनांदों ओइ नोंखौ ओइ सार आखाइ दा होनखादों खिन्थु बुहुद दिगदार हो जायेंगा आंखौ नोङो आखाइ होबानो नोंखौ मा खालामगोन आंसो मिथिगौ दहाय फैसा लानो नागिरनाया बावबाय फैसानि खोथा रायलायनाया बावबाय सिसिटिभि फुटेजआव गासिबो रेकर्ड जाना दङ आरो आंनि पेनड्राइभआव कपि खालामना लाजोबखाबाय आंखौ माबा मोनसे खालामबानो नोंखौ सेस खतम खालामगोन आङो आरो आङो प्रमद सारनो कमप्लेन हैगोन नोङो कारापसन खालामनो नागिरदों ना सेस